साननायखौ बेखौ मेसेजखौथ' आङो उनावहाय बुंथ'नोसै मानो होननानै बुङोबा दा पाब्लिकनि गेदारिं लोगोसे आरो जेरैबायदि रंजानाय आं एसेबांखिनि फुटबल प्रग्रामाव थांबाय खिन्थु दिनैनि बायदि आं नुथाय नुफेराखैमोन आरो बिराद गोजोननाय मोन्दों आङो आरो जेरैबायदि फुटबलखौ लानानै जाखांफुनाय लाइमोनफोरखौ जेरै थुलुंगाखांहोदों बे जोंफुं क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायावहाय जा दिनैनि 6 इन्टार क्लाब फुटबल चेम्पियनशिप खुंनाय जादों स' बिनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावहरदों मानो होनना बुङोबा जोंनि जाखांफुनाय लाइमोनफोरनि थाखाय मोनसे ओरैबायदि मोजां खुंथाय बिथांमोना खुंनानै होदों बिनि थाखाय साबायखर बावहरनाय जाबाय थेंक इउ आब' थेंक इउ मबाइलाव हमफैलाय Apa? Question. Media. दिनै नैबे इन्टार डिस्ट्रिक्ट फुटबल गेमाव सफैनानै नोंथाङा मा मेसेज होनो सानदों बेखौ मेसेजखौथ' आङो उनावहाय बुंथ'नोसै मानो होननानै बुङोबा दा पाब्लिकनि गेदारिं लोगोसे आरो जेरैबायदि रंजानाय आं एसेबांखिनि फुटबल प्रग्रामाव थांबाय खिन्थु दिनैनि बायदि आं नुथाय नुफेराखैमोन आरो बिराद गोजोननाय मोन्दों आङो आरो जेरैबायदि फुटबलखौ लानानै जाखांफुनाय लाइमोनफोरखौ जेरै थुलुंगाखांहोदों बे जोंफुं क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायावहाय जा दिनैनि 6 इन्टार क्लाब फुटबल चेम्पियनशिप खुंनाय जादों स' बिनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावहरदों मानो होनना बुङोबा जोंनि जाखांफुनाय लाइमोनफोरनि थाखाय मोनसे ओरैबायदि मोजां खुंथाय बिथांमोना खुंनानै होदों बिनि थाखाय साबायखर बावहरनाय जाबाय थेंक इउ